बरिया नाङो गोसोफोरा एसे थांगोन दुब्लियाव थांगोन नामा थांगोन होनबा जों दायो दुब्लियाव थांनो नागिरदों आरोना टुक्लुजों आंजों दालां थाबायदों आंनि बि गेन्द्रा हाय गेन्द्रा हाय गेन्द्र सनोल जाजोब्बाय हा जाजोब्बायनो आदारखौ ना अ जाजोब्बायथ' आरो सिमाया जाजोब्बाय सैमाया जाद' अमाया जायाखै हाय थांसै एबार फैदो ओइखौ नायनो नैयावबो टुक्लु मानै दङनो हाय nah gendra gendra dah gendra malu ni dua koi dua kok faidah langsung ni cingno omprai ni cingno dublia cingnya sang buria tar sana nangse hah sini ya? Pilih ala serani. Angni. Nini ya? Angni sedang. Tunggu tak Tunggu apa? Siapa? Ini dua. Dua? Oh, ini. Iya pi. Dua deh. Ang tanah dua no. Kayak daya semua nih cintang sekarang nang. Kayak. Habru kagun. Sandal kan ni yaudan sih. Sandal ke yaudan nana daya tang sekarang. Habuga, Habuga. Tuh habru kado kong le. Number mana kayak? Itu juga. Ma? Kayak juga. Dikau na? Dia dikau kawe ni. Harga, kakak. Hah? Angni bisa kakak. Oh ali tu, oi sang nai napi ni. Oi sang nai napi ni. Tuh beta ali tu. सोरसोरा गायखांजोबखो लोगोफोर जों गामियाव गासिबो गायखांजोब्बाय जोंनिथिं गायखांजोबखाबाय नैफोरनो आरोना जोंहानिया दुब्लिया ओइथिं ओमफ्राय ओइथिंबो थांगोन र' नै दा बिथाङा हाब्रु गाबाय चलो Mana? चलो अच्छा लगा Gamun dah. हा Gamun dah. अ गाहाम मोनदों आरो नोंलाय Aku gamun dah. थौ सानैबो गाहाम मोनदो Wow. गुड बय Hai guys. जोंहा दुब्लियाव फैदो Dengar juga beda. बाजिजों आंजो Aku disini. गोलैसिगौ Oh gini. Hai guys. जोङो मायाव फैदो Dan ayo beda. दुब्लियाव Biar main nainnya beda. अ थोदो नोंसानिखौ बोरै जों नायबोगोन दे नोंसानिखौ नायगोन नाया Naik एम्फौ थायो दे Info. अ अरोना एम्फौआ मोजां नाय मा होनदों Kandung. थांलाय नों ओइ बिरबाय नै बिरबाय मा kandung? इयाव माबा दंमोन Ma? बथल दंमोन Betul. थौ Hai guys. Dubiau video tuh. Halo. चलो दैज्लांनि फोथाराव समायना नुथायजों सना नोंनि थाबायबोनायजों हाब्रु नांसि दैया नांसि Jangan jauh. Jangan sih. Hei. Andang ah. थौ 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 Tuh tuh. Jangan buka. थौ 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 Habuka, habuka. गाबाय दे नै थौ मोननैखौबो गाबाय थौ Habu pun warna merah. मानो फोरोंनो आंलाय आथिङावलाय आं दुगैखांबाय नङा Mana? दुगैखांबाय लेथ्रा नांगोन Cakap. Cakap mai. फुदुलै आं दुगैखांबाय Itu kan. Bye.
नै जा टुक्लुआ बिराद टेप टेपखा मा नुदों थौ गोलैदों गोलैदों अ माया गोलैदों सोमजोब्बाय नै आरामसे ग्रिन ग्रिन सोमखांजोब्बाय आरोना फोथाराव फैबा गोसोफोरखौ एसे गाहाम नाङो आरोना लोगोफोर बेखायनो नोंथांमोनाबो फोथाराव दसे थाबाय फैनांगौ आरोना बेलासिनि जेरावबोथ' बेरायनो मोनला नालाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लायनि आगाना मस्त अन्थाव फिसा मा सिङाव मा थायोमोन दे सिङाव दै थागोन हाब्रुनि सिङाव दै थागोन मा थानांगौ आरो मा थानांगौ बेलासिनि दुब्लियाव फैनानै गोसोखौ गाहाम नांबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा बयबो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर दायो जोङो न'आव थांफिनसै आरोना